लामाया सेरैनो दं सार जेनेबा गावसोमबाय था लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर बिथां पंकज लाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो बिथांनिनो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुनखौ जाय बिथांमोना दासिमबो नुवाखै बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुनखौ फैगौ फेब्रुवारिनि 1 खालार खालि बिथांमोना निउबो एपनि गेजेरजों हगारनानै होसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जाय बे सावथुनखौ दासिमबो नुवाखै आरो सोरबाफोर नायफिननो गोसोब्ला नोंथांमोना निउबो एपनि गेजेरजों बे सावथुनखौ गावनि मबाइलनि गेजेरजोंनो नायनो हासिगोन लोगोफोर। नोंथांमोना बेयाव एसे फैसा होनानैनो गाव हारसिं बा न'खरनि फेमिलिजों जयैबो नायनो हागोन। नोंथांमोना ओरैनोब्लाबो गोदान सावथुन नायोब्ला टिकेट दाननानैसो नायखानांगौ नालाय बिनिखायनो नोंथांमोना गावनि मबाइलावनो एसे फैसा होनानै गोसोबायदि नायनो हागोन आरो खनसे फैसा होयोब्ला सानथाम नायजायो दे लोगोफोर। नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं आरो जाय नायाखै बिथांमोना नायनो गोसोब्ला फैगौ फेब्रुवारि 1 खालारनिफ्राय बयबो नायदो निउबो एपनि गेजेरजों बे जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुनखौ। आरो बे जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुननिनो जारिमिनल' जानानै मुंनि मोनसे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना मैया आरडि मशन पिक्चार चेनेलनि गेजेरजों हगारनानै होबाय दे लोगोफोर। नोंथांमोना जानांगौ बे मिउजिक भिडिअखौबो दासिमाव गोबाङानो नायाखै। बिनिखायनो नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बे जांख्रिथायनि थैसाम सावथुननिनो बेबो मोनसे मिउजिक भिडिअ। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो आरडि मशन पिक्चार चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो जाय नायाखै बिथांमोना। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो।